12 घन्टानि बन्द एबा स्ट्राइक जों जुदि साइमन चिन महाराज साख्लायजाक आबोनो गै जों दिनो खुमुलुंनि जों खुमुलुंनि गै जर खुमुलुंनि गोबां मा सिग्ला रक 200 आरो सिग्ला दङतैबो फाइ दं गोबां मा जों दिनै अरनि सिनि जों खुमुलुं सिनि दिनै सिनि जों मोजाङै सिग्ला खुमुलुं एरियानि सिग्ला रक जों दिनै थाङि दङ आ बरमरा दाखाथै गदर जों दिनै जोंना मोरगनाय दा बे मासुं सिनि जों लानांगासिनो नांगौ आबोनो गै एबा जों गोबां सिग्ला रक फाइजाक सिनि मदद खालामनानै जे स्ट्राइक जों साइमन एकदम दाबि एकदम उनको डाटा टिप्रालेन जों डाटा टिप्रालेन को जों दने जिन टिप्रासारो इंडिया सादी नंगल 76 यार निखांगा या बसिनि टिप्रासारो गोबां जों सुलाय जिगा गोबां मा बार जों जेबो दाबि दिसाव डिमान्ड दिसाव या जों टिप्रासारो गोबां सुलाय जिगा या बसिनि पिसास दङ सिनि खावसिनि पिसास जों महाराज नि पति गोबाग्रानो को जों सिनि डाटा टिप्रालेन सिनि दाबि बसो गुबै फैनाय जों थांचा जों यूनिटी खुमुलुं एरियानि सिग्लारो जों रेडि इंगा बरमुरा थाङै तिरिनि सिम जों टाइम मोरंनाय जायगायाव खराब कम 6टा जिमि सारिक 6टा जरा सिन महाराज निर्देश जे बन तम जे स्ट्राइक तम जों पालन खाय ताई सिनि मेसेज अपन तम सारा त्रिपुरा चिन जरा जुराय तंगरो जतन फाइदि अब जे खन जे स्ट्राइक तम सु तेरमता पार्टी नि जिमिया सारा एडीसी एरियन जो तिब्रा तंगरो एडिशन फरक तिब्रा तंगरो जतन बागे दाबि करा तिब्राले जो तिब्रा सरन कोइनाय खाना बन्न भाई समर्थक खाने बागे ताई अब बन्न कत मानिना बागे ताई जाय नाम जे थाङो बन्न थाङै हेल्प खाने बागे ताई जे तेरमता पार्टी न फाइ समर्थक खाने बागे हम तेरमता पार्टी बागे जिमिया तिब्रा सानि हामप्रानि बागे दाबि नि से खान जे स्ट्राइक हम सब सामने हमबाय आ जागावो प्राय विशेष खाय मोरनाय रहा खुमुलुंनि बेथ खुमुलुं गानाबा खुमुलुंनि बिसि थानाय बर' बर' प्रायसिका बिसार सिगाङाव अब यार मान्दाय एरियान फाइ दङ किसु आइ जम्पु टांगन फाइ दङ जों नांगौ आं किता बर'बर एरियान सिगाङाव थानाय प्रायसो आसुतिका ससे युथ दिनै जोंहा बोरै बोसोराव क्लांनि जेबो हरबा सिगाङाव थानाय जोंहा मोननो हानाय ताबुन रक्क से तंग आला खाना मनि आला ताब गेट रे और प्राय जों सिगाङाव मत बिसते गारिस्ता बाइक दङ मस्त खुमुलुं एरियानि सिमे जों तास थांखियाव जों बाइक रेनि खारि परतिका जों हामनाय आटनेक साइ मेसेज दङ जतन ताकुते बुक सम सिगांनि फन पिसफुल हिनांगो सुंदा भाइलेंस तांनि ओ स्ट्राइक को जातिनि बिरुद्ध गभर्नमेन्टनि बिरुद्ध राजनीतिकनि बिरुद्ध जों सिन केब्रासा हामप्राय दाबि गय खाना फन आबे को भाइलेंस ता खाने जों काम गोरों खाने फन जों पाने बगे सिनाबो मेसेज